बुंनांगौ बाथ्राया जे दाखालि साननैसो आगोल प्रमद बर' मानगोनां चिफ बिटिसि आरो आंनि गेजेराव माखासे खोथा बुंनायाव लानानै बहुद ससियेल मिडिया आरो निउस मिडिया गोबां खोथा ओंखारदों, गोबां बाथ्रा सिखारदों। इउपिपिएल बिजेपि दा एलायन्स सरकार दं, मानो बिदि बुंखो माथोफोरखौ सिखारदों। बेखौ आं दिनै क्लियार खालामनो नागिरदों जे आङो जे दाख्लैफोर बे बाथ्रा बुंबाय, आं एलायन्स पार्टनारनि सासे इएम बिटिसि, आं जे बाथ्राखौ बुंनो बेखौ बुं, जुदिव आंनि बुंनाय बाथ्राया नंगौब्लाबो आं बेखौ बुंनो नाङा, मानोना जों एलायन्सआव दं आरो बे बाथ्राखौ आबाद खालामनो दं। बेनि थाखाय आंहा दाय जादों, आं दायखौ गनायनानै लाबाय, आं नाम बुंनो जादों आरो आं खेमा बिदों। जुदि बे आंनि बाथ्राजों मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिसोरनि गोसोआव आं आघात होबाय, बिथांमोना खेमा होदों। आरो बुंनाया बेनो जे आंहा प्रमद बर'नि एसे जेबो बुंनांगौ गैया, बिनि रोंनाय, बिनि गियान, आंथ' बुंबाय दिनैबो दाबो बुं, बिटिसिनि गेजेराव दिनैनि दिनाव राजनितिकफोरनि गेजेराव प्रमद बर'नि सेकेन्ड रावबो गैया, बेखौ आं बुंगोन। नाथाय आं खावलायदोंसो बिथांनि गियान बे गुनखौ बाहायनानै रायजोफोरनि थाखाय खामानि, बेनो आरो दिनैनिफ्राय जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जोबनांगौ, जों खौसे जानांगौ, खामानि मावनांगौ, बिटिसिनि जौगानायनि खामानि मावनांगौ। आरो थांनाय समफ्राव जेरोखोम जालायबाय, दिनैनिफ्राय बिदि जानो नांगौ, मानोना मानसिया बहुत जायो, आं बारा बुंफ्लांबाय हयथ', बेखौ निमाहा होथोंसै। आरो इयुनाव जों सान्थि थांना थानांगोन, जौगाखांनांगोन। प्रमद बर'नि जे सरकार, बिटिसि सरकार, बे मोजाङैनो जौगाखांथों, खामानि मावनो हाथों, आं बेखौ आसा खालामो। आं बिथांखौ अरायबो गुड उइसेस थायो। आरो जेरैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिथांनि जे गुन गियान, बिथांनि मावनाय स्टाइल, बयबो जाथिखौ लानो खामानि मावनांगौ, बयबो हारिखौ लानो खामानि मावनांगौ। आरो बिथांनि नाजानायाव दिनै बिटिसिनि बे रुप बे फैदों। बिथाङा जुदि बै समावनो जोंखौ हेफाजाब होआब्ला बिजेपि जानानै जोंनि बिटिसिया दिनै हयथ' बे समाव फैनाय नङा। मोनसे इसुनि सायावनो, बड'लेण्ड इसुनि सायाव मोननै सुथि खालामनाया रावबो खालामाखै बिजेपि सरकार। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा नाजानाय जादों, दस्रा सरकारबा बेखौ बानायनांगौ मोनसे इसुनि सायाव। दा बेखौ जों नायनांगोन, जोंहा दिनै जेबो इसु गैया बर' हिसाबै, बड'लेण्ड इसु गैया, जेबो इसु गैया, जोंहा मा जौगाखांनाय इसु। दा जौगाखांनाय जों सरकार खामानि मावनांगौ। दा दिनै नुदों जेनेबा इउपिपिएलखौबो मानसिफ्रा एसे गाज्रि मोननो हमदों, बिपिएफखौ गाज्रि मोननो हमदों। दा बिसोरखौ जेनेबा खामानि मावनांगौ, बिसोर ज' जानो नागिरदों, ज' जानोबो हायो ना हाया। दा थेवब्लाबो जोंहा सरकार हिसाबै जों थानानै खामानि मावनांगौ हिसाबै जों बे बिजेपि खामानि मावदों, जों बिजेपिआव थानानै खामानि मावदों। जुदि बिथांमोना ज' जानो हायोब्ला जोंबो सिन्था खालाम, जोङो बरायगोन, बिथांमोननि नाजानायखौ जों बरायगोन, जोंबो आगौमानि बे ज' जानाय खामानियाव जोंबो सहाय खालामो, जाहाथे जों जौगाखांनो हायो। आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बायदि मानसि आं लुबैयो जोंनि गेजेरावबो फैनांगौ, आरो जोंनि बिटिसिनि गेजेराव बिथांखौ हाबनानै जौगाखांनाय हाबाखौ मावनो। आरो जोंहा गोबां समयसाफोर दं, बे समयसाफोरखौ समाधान खालामनायाव जोंहा मावनांगौ दं, बेखौ मावनांगौ। दिनै बिश्वजित दैमारि आगोलाव जेसेबां खामानि मावबोदों, बेखौ नुनानै जों बयबो दिनै बिथांखौ सोरबा सोरबा बायदिसिना खोथा बुङो, बे जिनिसा एसे आनजास्टिफाइड। मानोना बिथांनि हिस्ट्रिखौ जायफोर मिथिया, बिथांखौ गाज्रि गाज्रि खोथा बुंदों, बिथाङा मा मावदों बेखौ रावबो मिथिया, बेफोरबादिसो बुंदावबाय। खिन्थु दिनै बिश्वजित दैमारिया जे मावदों, बुंनो थाङोब्ला बिथाङा एबसुनि गोजौ थाखोनि लिडार नङामोन, गोजौ थाखोनि लिडार, एबसुआव जयेन्ट सेक्रेटारि थांदों। उनाव जोंनो एबसुआव एमएलए खालामो, एमएलए खालामनायाव बिदिनो समाजनि बायदिसिना संगठननि बायदि रोखोम खामानि मावफादों, बिएलटिनिबो खामानि मावदों, एबसुनि बै समाव बिटिसिनि आन्दलन समावबो खामानि मावदों, गासै मावनायखौ मावफादों। खुनुदिन जाथिखौ फाननाय, जाथिनि हेंथायै खामानि मावनाय बिथाङा हयथ' बिदि सुबिदा मोना, सुबिदा मोनोब्लाथ' जों मोनो। आफादनि आफादगिरि बा गाहाय नेहाथारि बिसोर सुबिदा मोनो नङा होमबा, गाहाय लेभेलनि वार्कारफ्राथ' बिसोरनि खोथाथ' रज'आ। दा बिनि खोथा रज'आमोन, आरो बुंनोबो मावनोबो सहाय माने सुबिदा मोनाखै। ओंखायनो बिथांनि सायाव बे गाज्रि खोथा बुंनायखौ आं खावलायो, मिन्थिया हसिया बाथ्रा बुंनो। दिनै जोंनि गेजेराव गोबां लिडारफोर दं, रबिराम ब्रह्म, बिथाङा दिनै एबसुनि सेक्रेटारि, बेसेबां खस्थ' खालामदों, शिक्षित मानसिमोन, बिथाङा एमए पास बै समावनो न' बां गासै खारै थांनाय दिनै गोदाव सोराव दं। बिथांखौ दा जुदि सोरबा गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात, सानसेबा फैगौ बैसोआव गोदो बेसेबां खस्थ' खालामदोंमोन, दा बिथांमोनखौ गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात। नाथाय बेबायदि मानसिखौ
दा एसे मा बुंबावफ्लांबानो जोंनि बे गथ' गथाय उन्दै उन्दैफ्रा जानला मोनला ससियेल मिडिया खोथा बुङो दा बेखौ बुंनो आं खावलायो दा जोंनि गेजेराव दिनै जेनेबा आंजों जा मान गोनां शिबजों एसे एनै खोथा दान्थुलायबाय बा आंबो बाथ्रा बुंफ्लांबाय बेखौ लानो गोबां खोथा बुंदों जोलैनि हेंथा बायदिसिना आंथ' बुङो जों जोलैनि हेंथा मावनो सुबिदा मोनाखै एबसुआबो एथ' गोजौ थाखो जों गेजेरनिफ्राय मावग्रा जों वार्ड खाथिजों आरो आंथ' खुनु प्रेस मिट बायदिसिना प्रेसआव खुनु प्रेस जाफेरबाय खामानि मावदों मावग्रा आं भलान्टियारसो खामानि मावदों दिनै जोंखौ बिदि होनोब्ला बुंथों बुंनायाथ' खोथा गैया जुक्ति गोनां प्रुफ देखायनाय दा जाथिनि थाखाय मावदों दिनै जों नुदों एकमात्र दिनै जोंखौ फोथांनांगौआ जोंनि माखासे समयसाफोरखौ माबानांगौआ बिजेपि सरकारानो दं दा मानोना बेखौ जों बिटिसिएसो मावनो हायो बिटिसिआ बोसोरै 800 कोटि थाखा मोनो 800 कोटि थाखा मावनो हागोन डेभेलपमेन्ट मावनो हागोन नंगौ खिन्थु खयथा जोंखौ मावनो हागोन ओंखायनो बेखौ लाबोनो थाखाय जोङो जाथिनि जोंनि बे बिटिसिनि जौगानायनि थाखाय मावनो थाखाय जों दिनै बिजेपिआव थादों आरो जों बिदिनो थालांबाय थागोन दिनै आंखौ इएमनिफ्राय दानख'दों आं गोसो बायाखै आं गाज्रि मोनाखै नियम मथे एक्सन लादों आं धन्यबाद होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार प्रमद बर' सारखौ आं धन्यबाद बेखिनियाव आङो बेबायदि खोथा बुंफ्लांनायफ्रा आंखौ जे साजा होदों नङाब्ला आं खिजानो बारा बाथ्रा बुंफ्लांदोंमोन खोमा बे समाव आंखौ चेक खालामबाय आंनि बुंनायखौ आं हमथाना लाखियो आं बिनि थाखाय बिथांखौ धन्यबाद जाहाथे आरो आं बिनिफ्राय बेबायदि आरो बारा बुंबावनाङा बेखौ आंखौ चेक खालामनो थाखाय बिथांखौ धन्यबादसो इयुनाव आं बिदि बुंला जेसेबां जोङो एलायन्स पार्टनारशिपआव थायो आं बुंनाय आरो धन्यबादजों लोगोसे निमाहा बिदों बिथांमोना आंखौ निमाहा बे मानसिफोरनि बांसावनायसो बिश्वजित दैमारियाबो शिफ्ट जानो होननानै लुबैयाखै दा बिटिसि जौगाखांनो लुबैदों दा नुबाय प्रमद बर'आबो जेनेबा हारसिं जाबाय हाग्रामाबो हाबोआखिसै दा गेजेराव सोर दं सरखाराव थानानै मावनांसिगोन मानसिफ्रा बुङो हजोंनिफ्राय होबथायो हमथायो खामानि मावहोआ माहोआ खामानि मावहैनोथ' खोथा गैया थाखा फैसा जै दं हरबाय थादों थेवब्लाबो मावनो हायाखै जोंनि गेजेराव माखासे खोथा थाहैबाय जायफोर मावहोआखै जायफोर एसे एनै हेंथा होदों प्रमद बर' सारखौ खामानि मावनो हयथ' सोरबा हेंथा होदों बिथाङा मावनो गोसो बिथांनि गुन गियानखौ नायोब्ला जथेस्थ' मावनो गोसो बिथांमोना जि मिसन लादों बेखौ मावनो गोसो दा बेखौ मावनो गोसोआव मावनो हायाखै हयथ' माबा मोनसे दं बेवहाय दा बेफोरखौ नुनानै जोङो आरो मा खालामो ओंखायनो जों सानबाय बिजेपिआव थानानै नायनोसै एसे नायनानै जों बेनिफ्रायनो मा नांगौ बोरै डेभेलप खालामनांगौ बे जिनिसखौ लाबोनानै टाइमाव जों नागिरो आरो दिनै नुबाय बे बिजेपि सरकारानो हिमन्त बिश्व जोंनि गासै समयसाखौ समाधान खालामदों समयसा माने बिथाङा समाधान मोनसे बड'लेण्ड इस्युनि सायाव खेबनै सुक्ति खालामनो सोर बे बिजेपिआसो खालामदों नङाबा आगोलाव 1993 बिएसि सुक्ति खालामदों बेवहाय कंग्रेसआ खालामदों पावार गैया जायनि थाखाय मानगोनां सानफ्रा कंग्रेस बैसोनिफ्राय जेब्लाबो बे बिएससिखौ गारना खालामदों मानगोनां अटल बिहारि वाजपेयी प्राइम मिनिस्टार जाबाय मानगोनां एल के आडवाणीआ हम मिनिस्टार बिथांमोना सिन्था खालामदों बिटिसि सुक्ति खालामदों 2003 आव बिटिसि सुक्ति खालामनायजोंसो जोंना जौगाखांनो होमबा जौगाखांनो बिराद जौगाखांबाय दा नुबाय माखासे मानसिया थाबोबाय एनडिएफबि थाबबाय एबसुआ थाबबाय दा बेखौ बोरै लाबोनो बेखौ लाबोनो सान्थिया जानाय ओंखायनो बेखौबो आरो मोनसे इस्युनि सायावनो खेबनै सुक्ति खालामबाय सोर खालामबाय बिजेपि सरकार दा ओंखायनो जों लुबैदों जों सानदों दा ओरैबो मावनो हाया ओरैबो मावनो हाया माथो जों उफाय गैया जों बिजेपिआनो जे माबा मोनसे मावनांगोन नामा माबा मोनसे हायो नामा जों बेखौ नाजानो थाखाय जों दा बिजेपिआव दं आरो फैगौ इलेक्सनाव जोंहा मानगोनां मुख्यमन्थ्रिया आलादा गेलेनो नागिरबाय जों बेखौ खामानि मावबाय थादों आरो बेवहाय जोंहा बर'नि फारसे जेबो गाज्रि साननाय गैया बिटिसि साननाय गैया प्रमद बर' फारसेबो साननाय गैया हाग्रामानि फारसेबो जोंहा साननाय गैया बिथांमोना जा मावदों मावलांबाय थागोन खिन्थु मावनायनि फारागथिया थाबाय बिदिनो बोरै मावनांगौ गावबा गाव इस्सा मथे मावलांबाय